Oh, निजिनि बे जोनोम गामियाव निजिनि जायगायाव भट होनो मोननानै मोजां खुसि मोनदों आरो दिनै दाख्लै साननैसोआव गावजों गाव दावराव दावसि जादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जों नुबाय मोजां आरो सुख सान्थि जिखिनि बिजेपिआ जिखिनि बाथ्रा होनदोंमोन बिराद दावराव दावसि जागोन बुलायलायगोन थैलायलायगोन जायाखै फिसा फिसौ घटनाया आगोल जादोंमोन खिन्थु दिनैनि भटनि दिनाव बिराद मोजां जादों रावजोंबो नांलाय खमलाय गैया जायहा जायखौ मोजां मोनदों भट होदों जायहा जायखौ मोजां मोनाखै भट होआखै बे गिदिर बाथ्रा नङा खिन्थु दिनै बिराद मोजां आरो नोंथाङा दिनैनि बे भट थुनायनि गेजेरजों रायजोफोरनो मा मेसेज हरनो सानो रायजोफ्रा बयबो गाव गावनि भटखौ होनांगौ मोजाङै होनांगौ आरो बयबो आलो गोजोनै भट होनांगौ बेखौनो जों बुंनो नागिरदों जेन गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै बे सोरखौबा जेननाय देरहानाया बे गावनि बाथ्रा खिन्थु बेहाय बेबायदि गावजों गाव एखे लोगोयै नांलाय खमलाय जाजायासै मोजां भट जाथों होननानै सबखौनो आसा फारिबाय फैगोन समाव सोर सरकार दागोन होननानै नोंथाङा सानो बिटिसिआव जों बिपिएफआनो सरकार दागोनब्रा आगोलबो होनखादों दाखागोन बे सिन्था गैया मोनबेसेसो 25निफ्राय 27 100% 25निफ्राय 27 नोंथाङा देरहालांखांनायनि उनाव नोंथांनि गुबै खामानिया मा जागोन माथावरि लामा स्कुल गैयि मानसिनो न' गैयि मानसिनो बिपिएल कार्ड बोराय बुरै पेन्सन बेफोर आरो जिखिनि जों होनो हायो बेखौ जों बिजेपि बायदि जोङो सना होगोन माबा होगोन जों बिदि होना सिदा खोथा आच्चा नोंथाङा देरहालांनायनि उनाव नोंथाङा जितु बिपिएफआ जितु सरकार दागोन दायोब्ला नोंथाङा माबा इएमनि दाबिदार जागोन नामा जुदि आं मोनसे बाथ्राखौ होनदों बेयाव जोंनि पार्टिया डिसिसन लागोन सोर मानसिया बेर्थ सोर मानसिया बेर्थ नङा सोरनो इएम होबा खामानि जागोन सोरनो इएम होबा खामानि जाया बे खोथाखौ मालाय रायज्लायगोन बेयावलाय माथो खोथा दं आं जुदि इएम जानो हायोबा मालाय होगोन जुदि इएम जानाय जुदि माबायानो गैयाबा होआ बेर्थ'बा बेखौ सानलायनानै होगोन आरो बेखौ सिन्था खालामनाङा